मुलुगसोलोंसालियाव फरायसाफोरनि हस्रि खावनायजों गोमखांदों। मुलुगसोलोंसालियाव मा जादों, मा सोलिगासिनो, नाथाय जेंनाया जामारदों फरायसाफोरनिनो। गुबै बाथ्राया बेसोदि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव खुंजानाय डिग्री थार्ड सेमिस्टार आनजादनि फिथाइखौ थारैनो गोजोननाय गैया फरायसाफोरा। जाहोनाव मुलुगसोलोंसालिनि हेंथायै मैयानिफ्राय दिनैसिम फरायसाफोरा गोख्रोङै सोमावसारगासिनो। दिनै बे जेंनाखौ लानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव गोबां फरायसाफोरा खुद्रि सानानै हस्रि खावदों। दिनै फरायसाफोरा सोमावसारनायखौ बिथा खालामनानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ माखासे गोख्रों बाथ्राखौ बुंथियो। आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों, जेब्लासिम बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव भाइस चेन्सेलर लाइस्राम सिं लाड्डु आरो एग्जामनि कन्ट्रलारआ थागोन, फरायसाफोरनि सोलोंथाइ लानाया जोबस्रांगोन। एबसुनि आफादगिरिया बुंबावदों, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जेंना नुजाथिनायनि गाहाय दायनिगिरिया बिसोर सानै भाइस चेन्सेलर आरो एग्जामनि कन्ट्रलारानो। फरायसाफोरनि जानानै एबसुआ फैगौ 7 नभेम्बराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ गेराव खालामगोन होननानै आफादगिरिया गोख्रों बाथ्राखौ बुंथियो। लोगोसे बे जेंनानि सायाव मोनसे जर'खा संदाननानै होनानै रायजो बेंगिरि, गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रिनिसिम दाबि खालामबावगोन मिरु एबसुनि आफादगिरिया। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जि रिजाल्टनि मेटार बा माखासे जिखिनि एकाडेमिक रिलेटेड जिखिनि जेंना, बे गोदान बाथ्रा नङा। थांनाय 3-4 बोसोरनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों बुंबोदों, जि समसिम बेयाव लाइज्राम लाड्डु सिं भाइस चेन्सेलर थागोन आरो बे माने बरा टाइटेलनि जि माने कन्ट्रलार अफ एग्जामिनेसन थागोन, मानसिया गुबुन जानो हानाय, जोंहा हारिजों कुनु बेबायदि माने डिफारेन्स गैया बा एनजाइटि गैया। नाथाय बिथांमोननि खामानि मावनाय, बिथांमोननि जि रल, बिथांमोननि जि मन'पलि स्टाइलनि खामानि, बिथांमोननि जि मोनसे अपदार्थ माने टाइपनि जि खामानि मावनाय, जायनि थाखाय जोंनि फरायसा फरायसुलिनि जिउआ दिनै धंस जादों। बिथांमोना आनजादाव मोजाङै लिरदों, जोंनो फोरमायदों। बिथांमोना गुवाहाटी इउनिभार्सिटियाव आनजाद लिरनाय समाव मोजां रिजाल्ट खालामदों, नाथाय बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव आनजाद लिरनाय समाव रिजाल्टआ गाज्रि। बिथांमोननि इन्टारनेल एसेसमेन्टआ कलेजनिफ्राय मार्क्स फैदों, किन्तु गुवाहाटी इउनिभार्सिटिनि फाइनाल रिजाल्टआव मार्क्सआ 0। मालाबा आन्डार ग्रेजुवेटनि रिजाल्टआ मोजां नङा, मालाबा पस्ट ग्रेजुवेटनि रिजाल्टआ मोजां नङा, रिजाल्टआ डिले जायो। रिजाल्ट होखांनायनि उनाव मार्कशीट मोना, रिजाल्ट होखांनायनि उनाव नोङो माने स्कर कार्ड मोना, जायनि थाखाय बाहेरा इउनिभार्सिटियाव बा बाहेरा माने इनस्टिटिउटआव एडमिसन लानायाव जोंनि गथ'फोरा बन्चित जानांदों। जायनि थाखाय जोङो धरना होबोदों, जोङो सरकारखौ बुंबोदों। आरो बे एबाराव जि जाथाय जादों, जि मोनसे रिजाल्टनि जि मोनसे खेलिमेलि जादों, बे खेलिमेलिनि आसल दायनिगिरिया बे सानैयानो। आरो बे सानैनि मेटेरियेलि, बे सानैनि माने बुजाबुजिनि गेजेरजों जों मिथिनायाव कलकातानि सोरबा एजेन्सिनो बिथांमोना रिजाल्ट बानायनो थाखाय सफ्टवेयर हरो आरो बिथांमोना रिजाल्टनि थाखाय बेसेबांबा थाखा बेयाव इनभेस्ट खालामदों, नाथाय रिजाल्टआ गाज्रि जानानै फैदों। डेट मिन्स बै एजेन्सिया जोंनि थासारिखौ बुजिया। दा बेखायनो आङो आसामनि राज्यपाल जि आचार्य चेन्सेलर बिथांखौ खावलायदों, आसामनि गिबि मन्थ्रिखौ खावलायदों, सोलोंथाइ मन्थ्रिखौ खावलायदों आरो लोगोसे एडभाइजार टु एडुकेसन बिथांखौबो आं खावलायदों जे बिनि सायाव तदन्त जानांगौ, स्पेसियेल मोनसे इनकुवेरि जानांगौ। आरो बे इनकुवेरिनि गेजेरजों सोर राइट सोर रं, स्टुडेन्टआ बुंदों इउनिभार्सिटिया रिजाल्ट गाज्रि खालामदों आरो इउनिभार्सिटिया बुंदों स्टुडेन्टआ मोजां परिखा होआखै, बेनिखायनो रिजाल्टआ गाज्रि जादों। मोननै फारसेथिं दाय होलायनाय थासारिया सोलिदों। राइट आरो रङा अब्लासो थार क्लियार जागोन जेब्ला बेयाव तदन्त जागोन, इनभेस्टिगेसन जागोन, गासैबो रिजाल्टनि एन्सार शीट कपिफोरखौ नायजोबनाय जागोन आरो होमब्लानिया बेयाव राइट आरो रङा ओंखारगोन। दा बेखायनो जोङो दाबि होबोबाय थादों, भाइस चेन्सेलरखौ बिनिफ्राय होखारनांगौ, एग्जामिनेसन कन्ट्रलारखौ बिनिफ्राय होखारनांगौ। आरो जेब्लासिम बिथांमोन सानैया थागोन, बे बड'लेण्डनि सोमावसारनायनि थैजों शहीदनि बिनिमयआव मोननाय बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जि स्टेटास, बिनि मान मर्यादाया गाहायाव थांगोन। आरो इउनिभार्सिटिखौ धंस खालामनायनि बिथांमोना षड़यन्त्र कनस्पिरेसि खालामदों। इउनिभार्सिटिखौ धंस खालामनानै बर'नि बे हालामाव माने बर' माहारिनि इयुन जोलैनि भबिष्यतखौ बिथांमोना धंस खालामनो नागिरदों। दा बेखायनो फैबाय थानाय 7 तारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि न्याय, बिनि बिसार नागिरनानै आरो बिथां सानैखौ होखारनांगौ आरो बिनि सायाव स्पेसियेल इनकुवेरि जानांगौ। बे मोननै दाबिखौ लानानै
जोङो इउनिभार्सिटि घेराव हाबाफारि लागोन गासै फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ आं खावलायबाय बाहागो लानो थाखाय 11 बाजियाव 7 तारिखाव समबारखालि आरो बे खालि जुदि आसाम सरकारा बिनि उनाव जुदि बेबस्था लायाब्ला राज्यपाल बिथाङा बेबस्था लायाबा जोङो इनडिफिनिट पिरियडनि थाखाय डेम'क्रेटिक गणतान्त्रिक फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।